जोङो दिनैहाय मोनसे धर्नानि हाबाफारि लादों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटनि लांगोना मोखाङावहाय। बे धर्नानि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मैया मोनायावहाय जोङो खबर मोनदों जे 6टा जनजातिनो आसाम केबिनेटआव एप्रुभ होनाय जाबाय बिथांमोननि एसटिनि स्टेटासनि थाखाय। दा जों एसे स्टुडेन्ट अफ बड'लेण्ड इउनिभारसिटि दिनैहाय जोंहा आनजाद लिरनांगौ दंमोन। जों बे आनजादखौबो जोङो बन्द' खालामदों आरो जोङो प्रटेस्ट खालामदों, धर्ना होदों जोंनि थामोनथा रैखाथि मोनथायनि थाखाय, जोंनि इयुननि थाखाय। दिनै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंनि हारिया गोबां खहा जागोन। जोंनि हारिया इयुनाव जेसेबांखिनि जोंनि मोननांगौ मोनथाय दङ बेयो जोबस्रांलांगोन। बेखौ जोंल' मिन्थिगौ नङा, मन्थ्रि बिथांमोनहाबो मिन्थिगौ। नाथाय बिथांमोनहा मा सानदों, गावनि पलिटिकेल लाभालाबनि थाखाय, गावनि पलिटिक्सखौ बासायनानै दोननो थाखाय, राजखान्थिनि थाखाय जुदि हारिखौ फानोब्ला बे मोजां जानाय नङा। आरो बेयो जोंनि धर्ना हाबाफारिया दिनै जागायनायसो, आरो जागायनानैहाय जोङो जोबजासिम जोङो जुजिगोन आरो जोबजासिम जों नांगोन। आरो दिनैनि फरिखाखौ जोङो पस्टपन खालामबाय, जोङो आनजादखौ लिरा होननानै जोङो धर्ना होबाय। आरो मैयानि जे एप्रुभेल 6टा जनजातिनो जे एसटि स्टेटास एप्रुभ जादों, जों बेनि एगेन्स्टआव जों दिनै धर्ना लादों। आरो बेखौ जोङो दिनै जागायनायसो, जोङो जोबजासिम जुजिगोन। आरो जाय मन्थ्रि बिथांमोनहा मोनथिखासेयावबो, जाय मन्थ्रि बिथांमोनहा एसटि बिथांमोनहाबो ट्राइबेल मोनथिखासेयावबो बेबायदि एप्रुभेलखौ होदों, बिथांमोननिसिम आङो फंसेल' बाथ्रा बुंनो सानो, बिथांमोनहा राजखान्थिनि थाखाय बिदि खालामनाङा। आरो बिथांमोना हारियावहाय इयुनाव बिथांमोनखौ जोलैनि हांगार होननानै जोङो सिनायथि मोनगोन।